उदालगुरि जिल्ला हरिसिङा ओनसोलनि प्रदीप बर'आ सासे लाइमोन सेंग्रा जानानैबो बर' हारिनि दानाय लुनायाव मुखुब जानानै दङ। बर' हारिनि दानाय लुनाय आगर एरनाय बायदि हाबाफोरा लासै लासै गोमालांनो हमबोबाय। बर' हारिनि दानाय लुनाय गोमालांनो हमनाय हारिमुखौनो फोथांफिननो जानजि खाफ्रादों प्रदीप बर' मुंनि सासे लाइमोन सेंग्राया। उदालगुरि जिल्ला हरिसिङा ओनसोलनि बनियापारा गामिनि थागिबि बिफा खिताब बर', बिमा जयमती बर'नि नैथि फिसाज्ला प्रदीप बर'आ थुलुंगाखां बाख्नायथाव हाबाफारि आखायाव लादों। गावनि न'आवनो माखासे सि दाग्रा आगजुफोर बायना लाबोनानै गामिनि हिनजावसाफोरखौ लानानै गंसे हिसानसालि खुलिनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बेबायदि बिथांनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनाय बाथ्राया जोबोर गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। मख'नो गोनांदि गोसो गुदुं सुबुंफोरा बेनि सोमोन्दै बांसिनै मिथिनोब्ला 60018743 आरो 8822158261 मबाइल नम्बराव सुलाद लानो हागोन। बड'सा नायगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिसिम बयनिसिमबो हामलायनायखौ आं जासिहरबाय। दा नैबे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बनियापारा होननाय मोनसे गामियाव, जाय गामियाव सासे जाखांफुनाय लाइमोन सेंग्राया आइजोफोरनि जि खामानि, जायखौ जोङो जि दानाय होननानै बुङो, बे जि दानायखौ बिथाङा सासे हौवासा जानानैबो बिथाङा दिनै जि दानानै सासे आइजोनि महर लानो हादों। दा जों नैबे समाव आं बिथांजों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो थाखाय आं बेयाव नुजाथिफैदों। दा बिथाङा दि जेनेबा बे जि दानायखौ माब्लानिफ्राय दानाय आरो बिथांनि थांखिया मा, बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जों बिथांनिफ्राय जों मिथिगोन। दा नैबे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायदों। जिहेथु बिथांनि हिसानसालि, नैबे हिसानसालिया खोब समायना रमायना बायदि रोखोमनि जिजों बुंफबनानै दङ। दा नैबे समाव नैबे उदालगुरि जिल्लानि जिथु बनियापारा गामिनि जिथु प्रदीप बर', जों बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनानै लानि। दा नैबे समाव खुलुमबाय। नोंथांनि जिथु बे जि दानाय, बेनि थांखिया मामोन? जेनेबा जिथु नोंथाङा बेबायदि खुलिनानै आं उन्दैनिफ्रायनो जिनि खामानियाव बिराद गोसो होयोमोन आङो। ओमफ्राय बेनिफ्राय आङो दायो गासै जिखौबो दायो। ओमफ्राय उनाव आङो सानबाय मेचिनजों, उनाव आङो नुदों आरो नुनानैसो ओमफ्राय आं गासै रोंजोबखायोना, ओमफ्राय नुबानो ओमफ्राय दायो आङो नायना फैनानै आङो दायो बेफोरबायदि बानायनाय जादों आरो। आगोलाव आं आखाइजों दायोमोन। साबैसेसो जि दाग्राया दिनै नोंनि हिसानसालियाव दं? आंनाव दायो 7 जना दायो। 7 जना दायो। ओरैनो मा डिजाइननि जिखौ दायो? आं दायो दा दसे आं मोनसे जिखौनो दागासिनो, ओमफ्राय बेयाव डिजाइन बेलेग बेलेग बहायो आरो बे नोंनि जिखौ लांनो थाखाय गुबुननिफ्राय बेबायदि मानसिफोर फैयो नामा? औ, अरुणाचलनिफ्रायबो फैयो। ओमफ्राय ओरैनो दाथ' बिदिबो गैया। ओमफ्राय आङो बेलेग मालिकनिफ्राय दायो। मालिकनियाव हैनांगौ आरो। बेथ' जिथु बे नांगौ जानाय, जिथु हि दानायाव जिथु हिसानसालि जिथु नांगौ जानाय, दा बेखौ नों मानिफ्राय लाबोनायमोन? आं बेखौ कुवालकुसिनिफ्राय लाबोयो। आं गासै बुस्थुफोरखौ कुवालकुसियाव मोनो नालाय, बेनिफ्राय लाबोयो आरो। दा जिथु जोङो नैबे समाव जों नोंथांनि हिसानसालियाव माखासे आइजोफोरखौ जि दाबाय थानाय नुनो मोनो। बे आइजोफोरनि थाखाय नोंहा जि दानायनि बिनिमयआव नोङो बिथांनो मा गथायो? आं बिसोरनो पिस सिस्टेमाव होयो। डिजाइन फिसानिफ्राय गोदोरहालागै आं बिसोरनो बुजायो आरो। सासे दागिरिया सानसेयाव गांबेसे हिखौ दानो हायो? दा आङो फुल डिजाइन होबोला बिसोरो साननै लायो, मोजां दाबोला। ओमफ्राय किसुमाना फिसा डिजाइनफोरखौ सानसेयाव हायो। दा नोंखौ नैबेबायदि खामानियाव आवगायनो थाखाय सोर थुलुंगा होनाय? आंखौ रावबो थुलुंगा होआखै। आंनि गोसो बायदि आं जेनेबा नाजादों आरो आङो बे खामानियाव जे आङो उनावहाय लागैबाबो साक्सेस जागोन होननानै गावनो साननानै आं नाजादों आरो। ट्रेनिं लानाय जादोंमोन? आं बेबायदि ट्रेनिंथ' लायाखैमोन। ओमफ्राय आं गासै रोंखांनायनि उनाव ट्रेनिंनि जेनेबा गोनांथि जागोन नालाय, बेनिखाय आङो उनाव ट्रेनिं लाहैबाय आरो। दा
दा जिहेतु नोंहा नैबे जि दानायाव माखासे रांनिबो गोनांथि जायो दा नोंथाङा बेखौ सरकारफोरनिफ्रायबो माबाफोर मददथि मोन्दोंमोन नामा? आं बिदिथ' जेबो मोनाखै सरकारनिफ्राय आं जाखिनि खस्थ' खालामनाय बेनि माबाजों रांजोंनो आं बेखिनिखौ खालामना लादों आरो ओमफ्राय दा नोंथांखौ खबर लानो सोरबा MLA MCLA बिथांमोन फैदोंमोन नामा बेबायदि सोरबा दैदेनगिरिफोर? औ सार सन्जय सरगिया सारा फैदोंमोन आरो खनसे ओमफ्राय दासान्दि जेबो सुबिदा मोनथ'वाखै मोननाया फैनानै नायना थांबाय आरो दा बिथांमोनखौ जेनेबा नोङो उन फारसे आरो नों बिनिफ्राय गेदेरनिफ्राय गेदेर नोंनि हिसानसालिखौ नोङो बारायलांनो थाखाय सरकारखौ मा खावलायगोन नोंनि गोसोनिफ्राय? आं बेखौनो बुङो जे सरकारनिफ्राय जुदि आङो मददथि मोनोबा आङो जेनेबा दायो 7टा जेरै बहायदों आं बेनिफ्राय आरो गोबां लगायनानै आङो गामिनि जाखिनि गोरिब मानसि दङ बेफोरखौ आंजों लोगोसे मावफानानै सहाय खालाम। नैबे समाव जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय जिहेतु बिथाङा नैबेखौ जागायनायाव रावनिबो मददथि आरो थुलुंगा लायालासेनो गावनो गोसो जानानै उन्दैनिफ्रायनो बिथाङा दादों होननानै जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो लोगोसे बिथाङा बुंथिबावदों उन्दै समनिफ्रायनो बिथाङा बेबायदि बर'नि जिथु दानाय लुनाय बे दानाय लुनायाव बिथाङा बिखेखे गोसो होसिनदोंमोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव मिथिहोदों आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जिहेतु जोंनि दायो सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिथाङा माखासे अनसुंथाइ मोनबावबा आरो मददथि मोनोब्ला बिथाङा गावनि नैबे हिसानसालिखौ गोजौ फारसे दावखोनायाव आरो बांसिननिफ्राय बांसिन खालामलांनो नाजागोन होननानैबो बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों। दा नैबे समाव आङो बिथांनि हिसानसालियावनो दागिरि बिथांनिनो जिथु जि दागिरि जों बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनानै लानि। माबायदि मोनदों बेयाव नोंनि आदानि बे हिसानसालियाव जि दानानै? बिराद मोजां मोनदो। सानसेयाव गांबेसे जि दायो नोङो? माबा साननै लायो। साननैयाव खैखान जि दानो हायो ओरैनो? साननैयाव बिदिनो मालाबा गांनै हायो ओमफ्राय मालाबा गांसे हायो बिदि र'। गामिया बबेयाव नोंनिया? गामिया इनि खाथियावनो फुंनि खैथानिफ्राय मोनानि खैथासिम जि दायो नोङो बेयाव? फुंनि 7टानिफ्राय 8टासिम हरनि 8टासिम दायो। ओमफ्राय बिनिफ्राय फरायोना फराया? फराया। फरायनायखौ गारबाय? ओमफ्राय ओरैनो आदाया बे नोंनि जि दानायनि बिनिमयआव मा होयो नोंनो? फिस? फैसा होयो आरोना? बेसेबांसो होयो ओरैनो? गांसेयाव माबा 500 होयो। गांसेयाव 500 होयो। ओमफ्राय दा नों मा जि दाबाय थादों दायो? तुरुं। बबे जाथिनि मानसिया गानो बेखौ मिथियो? मिथिया इखो। मिथिया। आदसा ओमफ्राय नोङो जिथु आदानियाव बेयाव जि दानानै नों रोंदोंना रोङाखै? रोंदो। रोंसिनदोंना रोंसिनाखै? रोंसिनदो। बेबो जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिबाय जिहेतु जि दागिरि बिथाङा बुंदों दि बेयाव दानानै माखासे गाव जिखिनि एसे रोंनाय बिनिसाय आरो बांसिन रोंदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बिथाङा जिथु प्रदीप बर' गावनि बिदा जायो बिथांखौ साबायखर होदों जे जिहेतु जोंनि थाखाय बेबायदि सुबिदा बानायदों होननानै। दा नैबे समाव आङो सासे जि दागिरि बिथांजों जों माखासे बाथ्राखौ जों मिथिनानै लाबावनि दि बिथाङा नैबे हिसानसालियाव दाफैनानै बिथाङा गावनि गोसोखौ माबायदि मोनदों आरो माबायदि थुलुंगाखां मेसेज होगोन जोंनिसिम। खुलुमबाय नोंथांखौ। खुलुमबाय। माबायदि मोनदों जिहेतु नैबे बेयाव दानानै बर'नि हिसानसालियाव जि दानो मोननानै? दानानैलाय जों मोजाङानो मोनदों ओमफ्राय नांगौखिनि जा माबा खरसा बेफोरखौ मोनदों आरो। दा मा जि दादों नोङो दायो तुदुं दादों। तुदुं दादों। बेखौ गांसेयाव बा सानसेयाव खैखान हायो? सानसेयाव माने गांसेल'सो हायो। सानसेयाव गांसे? गांसे। ओमफ्राय बेखौ मोनसे सोंगासेयाव खैखान जि ओंखारो बेयाव? बेयाव सोंगासेयाव? औ। माबा 40 खान। 40 खान ओंखारो। बेयो इन्दि जि। बे इन्दि। बेथ' जों गोजा नुनो मोनदों बेयाव बे गोजा गाबनि इन्दि नामा बेयो? गोजा गाब नङा गुफुर। गुफुरानो। ओमफ्राय बेखौ मा खालामो? कालार लागायनाय आरो। आदसा नों बेयाव जि दानाया बेसेबां बोसोरनि जाखो ओरैनो? बोसोरसे जाबाय आरो। बोसोरसे जाबाय। ओमफ्राय माबायदि मोनदों दा गोसोखौ? दानानैलाय मोजाङानो नांदों। सिगाङावबो दायोमोन नामा? सिगाङावबो दायोमोन आर'नाइखौ दायोमोन आरो। बबेयाव दायोमोन? न'आवनो दायोमोन आर'नाइखौ। ओमफ्राय दा बेयाव बोसोरसे जाफैबाय? बेयाव बोसोरसे जाबाय आरो दानानै। बेबायदि जिथु प्रदीप बर' बायदि नोंथाङाबो बेबायदि खुलिनो गोसो दं नामा? गोसो दोङो। गोसो दोङो। दा बेबायदि गोसो खुलिनो थाखायबा नोंथाङा माबायदि खामानि मावनांगोन? बिदिनो माबा हार्ड लेबार खालामनांगोन। आसा जों नैबे समाव जों बिथां सासे दागिरिनिफ्रायबो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो मोनबाय जिहेतु बिथाङाबो सासे गामियावनो थानायमोन। दा बिथाङाबो नैबे हिसानसालियाव खामानि मावनो मोननानै बा जि दानो मोननानै बिथाङा गोजोननाय फोरमायदों जोंनि सिगाङाव आरो लोगोसे गावनि जिथु नांगौखिनि जानाय खरसा बे खरसाखौबो बे जि दानायनिफ्रायनो बिथाङा दिहुननानै लानो हादों आरो बिनि थाखाय बिथाङा फंबाय
प्रदीप बर'खौ जोबोर गावनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों दा नैबे समाव आङो बयनिसिमबो आंनि बड'सा नायगिरिफोरखौ आंनि हामबाय होननानै उदालगुरिनिफ्राय आं सोरांसार बाग्लारि माबायदि मोनदो बेखौ आं दा बेखेवनानै गोरबोनिफ्राय आं बुंनो हाया खिन्थु जाखिनि बियो खस्थ' खालामबोदो उन्दैनिफ्राय खालामदो बियो खारन बै जोंहा हिन्जावफोरा हि दानायाव दिसि खाथा होनना बुङो बे दिसि खाथा खुन्दुंखौ लाबोनानै खनथुमनानै बियो गान्थि होनानै बोरैबा माने खुन्थि गंथाम दोनानै बिजों बोरैबा बनायनानै बेबादि बियो गनदों बा दायोमोन आरो बे उन्दै समाव आंना मा खालामदों ओरै सानोमोन बेनिफ्राय बे उनावहाय मा खालामबाय बियो साल गान्दै बनायबाय खुन्थाबो गायबाय गायनानै बे हि सोंना नायबाय सोंना नायना बे खुन्थानि साल गान्दैजोंनो बे दाना खिथिलायबाय बेबायदिहै उनावहाय बेहा मोनसे अभिगता फैबाय साहसबो जाबाय जे आं हासिगोन होननानै बे बिमानि जिथु साल गान्दै दङमोन बे साल गान्दैयाव बियो सोंबाय फालि बायदिसिना आरो सोंनानै बेखौ दाबाय दानानै बियो लास्टआव बे मोनसे मा खालामबाय बे नागाजि गांब्रै सोंनानै दाना दिहुनबाय बियो बे नागाजि जेब्ला गिबिसिन गादों बे दङ नामा बे दासिम दङ माने आं बे खुदियाखौ बुंबाय आङो जे बाबु नोङो गांसेबाबो लाखि फानजोबनो नाङा होननानै बेबायदियै बे गांसेया दाबो दङ बेखौ नेरसोन हिसाबै आं बुंनायमोन बिफा जानानै गोसोआ माने बेखिनियानो मा बुंबावगोन आंनि खुदियानि जिथु कल्पना बे कल्पना साननायफोरखौ जुदि सरकाराबो मदद होयोबा जोंनि प्रमद बर' साराबो जुदि मदद होयोबा माने जथेस्थ' माने जौगानो हागोन बा गामिनि जिथु फरायसाफोर दोङो बिसोरबो माने गोसो होनानै बेयाव सोलोंफैनो हागोन गावनि गोसोसो बेफोरो गाव गोसो जायोबानो बेखौ सोलोंनो हायो फरायनायाव जेरैहाय गावनि गोसोजों फरायनानै जौगानो हायो थिग बे दानाय लुनायाबो बेबायदिनो जौगानो हायो होननानै आं माने सानो आरो आं खुलुमबाय जोंहा गथ' फिसाया जेनेबा उदैनिफ्राय माबाबाय दाबाय लुबाय ओमफ्राय आंनि बे हिसानाव माब्लाबा दाबाय दानानै बियो फिसा हि दानायाव आगरखौ एरबोला आङो जेनेबा आगरा दखना खाना जायाखै ओमफ्राय आंनि दखनायाव एरनो होबाय एरनो होनायाव आरो मोजां जाबाय आरो दे नोंनि आगरा दखना खाना जायाखै बे आंनि दखनायावनो एर दे होननानै बै माबा दखना सोंनायाव बे एरबाय आरो बे एरनायावनो बे दानायावनो बे उदैनिफ्राय रोंलांबाय आरो बेबायसा आरो हिसानाव हामनायनि माबा दङमोन ना इयो ओमफ्राय बे औवाखौनो खुन्था गायबाय माबाय बिदिनो दालांना सोलोंलांबाय बियो बेनिफ्राय उनाव आरो गावनो इस्सा खालामनानै आर'नाइ सार'नाइ दाबाय ओमफ्राय आरो जोमनायफोरबो दाबाय ओमफ्राय आं इनिफ्रायनो आं दानो हायासै आरो इनो दाबाय आरो सब बेखौनो दाबाय आरो बियो सोंबाय दाबाय आरो गावनो सोङो बिदिनो सोङै मायै आं दानोनो मोनासै आरो बियो दाबाय थाबाय आरो बेबायदि आंनि दखना मानि दाना होबाय बियो गामसाबो दहाय इनि सायाव गोजोननाय दङ दायो